Hello guys, man, very good morning. Diनै जोबोद दुखुनांथाव भिडिअ लानानै फैनो नागिरदों आङो। दिनै जोंनि सारागुरि गामियाव आरोखि ना, गोदोनिफ्रायनो रायजो जाबोनाय बा जोंनि सारागुरि गामिनि गोबाव समनिफ्रायनो गावबुरा बिबानखौ लानानै खामानि मावबोनाय जे आयं रुबिलाल नार्जारी बिथाङा दिनै गोबाव समनिफ्रायनो देहायारि गावनि जेंना भुगिनांनानै दङमोन, लोमजानानै दंमोन। दिनै बिथाङा फुंनि 8 रिंगासो समावहाय हरखाबै रुंसारि जालांबाय। दा बिथांखौनो जे बिदाय होनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव थांनो नागिरदों, नोंथांमोनाबो नायलांदो। जोबोद दुखुनांथाव आरोखि, अखा जाया जाया जेबो हागासिनो दं। हा दुगैनां गिबावबाय नामा नोङो? माबायदि नांदों? गब्ला इउटुबार बियो। मानसिखौ बिदाय होखांनानै फैबाय। थारैनो जोबोद दुखुनांथाव। जोंनि सारागुरि गामिखौ लुखांनाय आरो जोंनि सारागुरि बाथौ जिउआरि क्लाबखौ जे गायसनजेननायनिफ्राय जोंनि थासारिसिम लाबोनाय, बेयाव जेखिनि बिहोमा दं, जोंहा नैबे जोंनि आयं रुबिलाल नार्जारीयाबो थोजासे खामानि मावबोदों। दा बिथांमोना मा बुंनांगोन, बियो गामि जौगानाय, डेभेलप आरो सोरबा उन्दैफोरखौ जेबायदि अनसायनाय, बोसोन होनाय, जों बेखौ माब्लाबा बावनो हानाय नङा। बिथाङा सासे ओरैबायदि गोसोनि मानसिमोन, रावखौबो जेराया, मोनसे गाज्रि सोदोब बाहाया, जे बेबायदि सुबुंनि मानसिमोन। दिनै जोंनि गामिनिफ्राय बे बिथाङा बेबायदि सुबुंनि मानसिया गोमालांबाय। निस्सय जोंहा आं हिसाबैबो आरो जोंनि गामि हिसाबैबो जोंहा गोथौ दुखु दङ। खारन जोङो बेबायदि सासे जोङो मोजां सुबुं सम्पद मोनफिननांगौआ दानि जुगाव बिराद गोब्राब। दा ओंखायनो जोङो बेखौल' बुंनो हायो जे बिथांनि जिउआ जाहाथे थैबाय हिसाबै रावबो हमथानो हाया। दा ओंखायनो जों बेखौल' बुंनो हागोन जे बिथां आयंनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाहैयो। बेखौनो आङो गसाइनि खाथियाव आरज गाबबाय। जेरावखि थाया मोजाङैनो था, जेखि जाया मोजाङैनो था। जोंखौ अराय गोजौआव थानानै जोङो मोजां लामा हान्थिनो थाखाय मोजाङै मोजां गियान हरनांगोन, मोजां लामा दिन्थिनानै होनांगोन, जाहाथे आयंनि आशीर्बादजों जोङो गामि आरो ओनसोलखौ बा बयनिबो गामि आरो क्लाब एबा बयनिबो न'खरखौ जोङो मोजाङै मोजां दैदेनलांनो हायो।
जों बेखौ अराय हास्थायगोन। एसेनोसै, गोजोन्थों।